हेलौ गाइस नै नायलांदोलाय आङो रयमना फाट लामाजों बेरायफैदों नायलांबाय था आं बानायलांनि बिबारानो गैलाना नैबे थांबाय ओरै साहा गोसो नायलां लोगोफोर मोजाङै गाहायखौ साबस्क्राइब खालामनो हो आङो बिबारफ्रानो गैला नालाय बिबारा मोजां मोजां नायलांबाय था नायलांबाय थाल' आं बानायलांनि नैबे बाथोन दोननायमोन नै दालां मोनसे मोनबावबाय थाम्फैयाबो बिबारानो गैला फिथाइसो जाजोब्बाय आवजार बिबारा गैला फिथाइ जाजोब्बाय सारि सारि बिफां बारि समायना रमायना थान्दा गरम दिनाव बेरायनो मोजां
दायो नै रयमना बाजार मोनबाय फरेस्ट केम्प Welcome Roymana National Park, Roymana. नै दायो जोङो मथनबिल बाजार मोनफैलायबाय बिबारा समायना रमायनाथार नालाय बेखायनो बानायदांनो खेबलायबाय थांबाय स्कुल लामा